Faisal, Angni जिउखौ फोजोबस्रांनो फरायसायाव खिथेर हरगारनो थाखाय आंनो गोहर आफा नों आंनो गोहर बहाथो थांदो Faisal, nang nagahor apa? Ako, si fotografernya saya, saya akan takai. Nang nagahor apa Faisal? Nang nagahor. Dosi jirai. Dinai, nasi juni pinai nado, yo hai nan doang. Juli, angke mutar janai Juli, mak ke mutar bile. Galau, aku mani kan? Juli. बेखौथ' आं बुथारदोंमोन बुथारजानाय मानसिया बोरै मा बुलि गैला नामा नों मा जाखो हो मा माया जाखो मा माया जाखो आबु मा माया जाखो नोंलाय मा जाजोबथारखो नोंलाय मा माया जाखो मा माया जाखो आबु दाखो गथ' मा जाखो मा जाखो मा जाखो मानो गावजों गाव गावलायखो आयौ बेथ' बाथ्राया जुदा जाबाय जानो बाबा आयौ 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 जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायबाय बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दायफ्रा गासिबो आंनि जोब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मिरगौमोनसो माबोरै थैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों Haunay, apa ko serba kakunan sila dong? Sinarian? Apa? बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय वान्डारफुल जोबोद गोमोथाव जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय फैदो माबार आं थानाव खबर होनोसै
आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो निमाहा होदो आंखौ नों दासो फिदों मागुर खालामदो निमाहा होदो आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो जुलि आंखौ माफ खालामदो आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो आंखौ माफ खालामदो Masih ada. Ayo! नों जेबो गिनाङा दाबो नोंहा जेबो दाय गैया आं नोंखौ जेबो खालामा Saya bayi, saya kebilai. Julia, nang siya, Julia nung hamba, Julia. आं जुलि नङा आयं आं जारौसो नङा नों आंनि फिसा जुलिसो जाथारनांगौहाय नों खुदिराम नङा होमबा नंगौ बाबु नाथाय नों सोर जाखोमोन बाबु आं बै नोंनि गथ'खौ खांनो लाबोनाय खैरो जारौ नों सोंबाय थानाय जोनोमगिरि बिफाया बेनो आइ आंनि फिसा जुलियाबो बेजोंनो जोनोमसे जावजाबोन नाथाय फिसा जुलिखौ सोरबा दुथां मानसिया बुथारलांबाय आफा नों दुखु दामोन फिसा नों दा आंनिनो असे फिसा जायखिजाया जों बेखौ माब्लाबा मोजाङै मोजां लोगो हमफिननो नाजानांसिगोन गोदोहाय गारियाव गाखोदो Rindaw Nay Rindaw नों जुलि आं बुजिबाय Rindaw नों जोबोद हांमा थाबाय नङासे
आंनि गोसो गोरबोआव नों हाबनानै थाबायब्ला आं नोंखौ बोरै बावनो जुलि नोंनि अनसुलि गारांजों बुंनाय रावखौ बे बुहुमाव बहा मोनबावनो आं जुलि आं बुजिबाय रेन्दाव आंबो नोंनि थाखायनो जोबोद हांमा थाबाय फै रेन्दाव नोंनि दुखुखौ आं सुस्रांलांजोबगोन नों आंनि उन उन फै मा आं नोंनि उन उन फै रेन्दाव आंनि उन उन फै फैदो रेन्दाव नों आंनि थाखायनो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया जालांबाय रेन्दाव नों जोबोद मेंबायबो नों बे बिसिनायावनो उन्दुदो बेवहायनो नोंनि नांगौखौ मोनजोबगोन रेन्दाव नाथाय मोनसे खोथा रेन्दाव अन्नानै नों आंनि मुङाव श्राद्ध होनानै आंखौ सोरगोआव बिदाय हरदो रेन्दाव नों आंखौ बिदाय हरदो दिनैनिफ्राय नोंजों आंजों बिदायसै रेन्दाव जारौ जारौ नों आंखौ सिनायबाय आं आरो नों बिमा सासेनि जोनोमसे जावजामोन आं नोंनि बिब' नों आंनि बिनानाव मा नों आंनि बिब' आब' जारौ नों आंनि मोजां मोनलायनानै थांबाय थानो सुफुंनांगोन जारौ नाथाय दा आंनि जोबाया बे बुहुमाव गैया नाथाय बियो सोलाबाव बियो नोंनि न'आव उन्दुफैयो जारौ थां नों उन्दुहैफिनदोल' न'आ बेनो आफा थुदो आफा फै फिसा फै जुलि नों सारादु होनो थिनायलाय नोंनि मुङै सारादु होखांना बावनाय जाबाय जुलि
नों सोरगोआव थानानै आलो गोजोनै आंखौ नाहरबाय थादो जुलि आं नोंनिनो जोनोमसे जावजा जारौजों गाबोननो हाबा जासिगोन जुलि जुलि बियाय जोंनि गोसोनि साननाया जे थारैनो जाफुंबाय बे जोबोरैनो गोजोनथाव नंगौ नोंथां नंगौ बोरैबा साननो थाङोब्ला सिमां ना मोगथांसो सानफ्लांलायलांबाय आं बेनो फिसौफोर आंनि जिउनि जारिमिना